상기 잘했네. 뭐야? 가져 탕. 정말 좀 맛이 달라네. 저만치야. bukan nala ala sina la yang kita ada kamarnya munja kena kena biar kalau banyak nggak boleh banyak banyak rajin kuda dekat sini 그래요. jangan 자냐 시달래봐. 비지군 잡이란 브라이. kayak aja bro dah lo berapa mau mana mana mulainya munja kena lalu pun tahu lah lalu tapi ni Kenapa lagi dah? Babel. Dia di bawah. Abi tu ke? Macam ni. Ini kau ber. Ni sering mana? Open deh. Này chạy Malaini bwrma ko. Foto lana ya. Malaini bwrma ko. Makalamun bijeng. Foto lati. Ada ni nak kita nak. Bam kan? Bam lalang. Oh, be bam khang nani. Kau berdua kia kui. Isur man mau bedang bam nani. सेरफांगुरियाव इन्टारनेट केफेआव फैदों दा ओमफ्राय बेयावनो नैबे सासे आदैखौ लोगो मोनदों आरो ना ओमफ्राय बे जा इन्टारेस्टिं खोथा रायलायबाय थायो मिनिबाय थायो आरो ना 뭐야? 미디 시나고 뭐 너래? 무슨 기회 싫어? 아, 내 동생 거 뭔데? बे आदैनि डाइलग मारिनायावनो जा मिनिबाय थाबाय जों दसे खामानि जागौमानि ओमफ्राय नै फैनाय टाइमावहाय बेखौ भुटाननि माबाखौ कमलाखौहाय नुनानैहाय लाबाय जा फ्रेसखा भुटाननिबाथाय लानो लुगैखायो आरोना दसेल'ना सिजोनाबो ओमफ्राय जै भुटाननि नुबाय लाखागोन आरोना अरेन्जनि सिजोनावबाथाय बिराद अरेन्ज जाखायो आङो भुटाननि माने गगा मोननायावल' बाद आरोना गगा मोननायावल' जानाय जाया लाबायबो जाखाबायबो थारमाने दाख्लि क'क्राझारनिफ्राय लाबोनाया बेयो भुटाननियानो थगायदोंना आंखौ ओमफ्रायहाय मा होनो गोदै नङामोन आरोना एसे खैब्रोममोन गोदैबाबो बांद्राय बिदि नङा आरोना बिगुर रोजामोन ओंखायनो लाग्रोना जाथारबाय आं जाबाय बेयावनो दसे लाखिनायावनो बाबाया गय जानो लाखिदों नालाय बेयावनो थाइब्रैसो जाखाबाय आङो गोथाव मोननानै ओंखाम उखैखाबायमोन जानो ओमफ्राय बे लाखिनाय जायगायावनो बै सिगाङाव झुला नुदोंना ब्लु कालारनि बेयावहाय बेखौहाय मोजां नुनानैहाय थारमाने आङो आलदा स्टाइलनिबाबो ना माने बेखौ बानायहोनो साननानैहाय बेखौ सोंहैनो थिनबाय आं बेसेबांसो बियो ओमफ्रायहाय बेखौ सोंहैबाय आरोना बिसोरो ओंखारनायलाय ओमफ्राय सोंनानै फैबाय बिसोरो नायनि र' नोंना गैया थालिर फिथाइया मोजाङै दंबा आयै गाज्रि जाजोब्बाय नै माखासे गगा मोननायनि थाखायनो जानाय जायाखै जोंहा ओमफ्राय ओरैनो थाजोब्बाय नै गाज्रि जालाजोब्बाय ओमफ्रायहाय नै माखासे एसेल'सै जि बुरजा दंमोन बे फिसाखौनो बेखौनो बानायनांसिगोन बेजोंनो होमबा र' गासिखौबो रेडि खालामजोबनानै नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो दा मा होगोन ग्राइन्डार लाखाबाय आङो बेयावहाय ओमफ्राय नै होलांजोबसै आं बेयावनो गासिखौबो सिनिनि कापजोंहाय कापसे लाबाय ओमफ्राय दावदै दैनै नै बेखौहाय बेयाव होनोसै
नै थालिरा माने फिसा फिसा नालाय बे गोरा जाजोबखानायसै आरोना गोरा जानानैनो राखानानैनो मोननायखासो ओमफ्राय बे फिसा फिसाखाय आङो नै बेसेबां लाखो 8थासो लाबाय ओरैनोथ' गिदिर गिदिरबा थाइनैसो होगौमोन आङो ओमफ्राय नै बेखौहाय फिसा फिसाथार नालाय 8थासो होनोसै बेखौहाय ग्राइन्डारावनो होनोसै बेयावनो होनोसै थाव रिफाइन थाव लादो आङो बे रिफाइन थावखौ होनोसै बाटारखौबो होजागौमोन माथो बुरजा होआसै नैबे कापजों आधा काप होनाय जाबाय आरोना बे काप फिसाजोंहाय आलमन्डखौबो होदेरबावनोसै नै ग्राइन्ड खालामजोबसै बेयाव कापसे आङो बे काप गिदिरजोंहाय मैदा होदों आरोना ओमफ्राय बेकिं सदा एसे सामुस आधा सामुस होबा बेकिं पाउडार एसे खमसिन होबावबाय बेनि बेकिं पाउडारनि ओमफ्रायहाय आङो भेनिला एसेन्स एसे होदों ओमफ्राय नै बेयाव कापसे गाइखेर बिदि लगायनानै बिदि जानाय आमथा आमथा बिदि जाजासे बेखौ लगायदों आरोना आङो थारमाने भिडिअ लादोंमोन लानाया ओमफ्राय भिडिअ लानाय बायदि मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय अनानो जायाखै खिन्थु ओमफ्राय बेखौ देखायनो रोङासै आङो ओमफ्राय दा बेखौ लगायनानै लाबाय आं नै जोंनाथ' अभेन गैया नालाय बेयाव खालामो आरोना बे साराय गिदिर होननांगौ ना मा होननांगौ नै आङो बेयावहाय बिदि स्टेन्ड दोनबाय ओमफ्राय बेखौ 5 मिनिट्सनि थाखाय आङो ल' फ्लेमावहाय बेखौहाय गरम खालामनानै दोनग्रोसै आरोना ओमफ्राय आङो बे लगायनायफोरखौहाय बेखौ रेडि खालामबाय थाग्रोसै दा बेथ' जाबायानो ओमफ्राय आङो नै बाटार पेपार हानानै लाखाबाय ओमफ्राय बेखौहाय नै बेजों समान बेयाव होगोन नालाय आङो बेयाव खालामगोन नालाय ओमफ्राय हानानै लाखाबाय आरोना आङो एकदम मेसनै हिदुं खम्बल गोनांलाय आंना बाटार पेपारखौ एसे थाव फुनानै लानोसै नैबे बेयावबो बेयाव लागायनोसै बे जिङावबो फुनानै लाजोबसै आङो बे दस्रा केकफोरखौ आङो बानायलाबाय थायोमोन ओमफ्राय बे थालिरनि केकखौ आं बानायफेराखैमोन आरोना एबारसो फार्स्ट टाइम आङो बानायना नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय आङो नैबे लगायनायखौहाय बेयाव होनोसै दाना बानाना आलमन्डबो थाबावबायसो दिनै मा होदेरनाय जाखो बेखौ बेयाव हायनानै लाजोबसै आं सिबिं गुफुर दंमोन नालाय बेखौनो एसे सारलानानै होनोसै आं सायावहाय नै नारेंखल गुन्द्राबो मोनबाय आङो बेखौबो होदेरसै न'आवनो हनायमोन बे नारेंखल गुन्द्राया दहाय लगायनायावबो होजागौमोन आं मिन्थियाखैमोन नुस'नाखैमोन आङो बे सायावनो होनोसै आं नारेंखला बे थाबाय थाखायो आरोना सब समाय सामफ्रामबो फिसा जायो लाबाया ओमफ्राय बे थाबाय थायो आं बावनानैसो थाबावदोंमोन जिनिसखौनो 5 मिनिट्स जाबायहाय बियो ओमफ्राय नै लगायनायखौ हरसै आङो जोंहा अभेन गैयैखाय बिदियावनो बानायो ओमफ्राय बेखौ खोबनानै दोनसै थाथोंसै बियो बेखौहाय आङो 30 मिनिटसो जाबा नायनोसै 30 to 45 मिनिट्सआव जागोन आरो बियो ना बेखौ नायनोसै आङो बिदिनो ल' फ्लेमावनो थाथोंसै बियो थाबाय थाथोंसै होमबा जाबाय ओमफ्राय नै हाथाया बेखौ लाबाय आं टुथपिकखौ बेजों चेक खालामसै गुदुं जाबायहाय बियो नायनोसै माबायदि जाखो दाबो जायाखै नै सेयावनो ओमफ्राय दाबो जाथ'वाखै नै एफेसो 48 मिनिट्सनि एसे बारा नांबावसै नेबावनोसै आं दाबोसै जाबाय नै गुसु जाबायना बियो बेखौहाय र' दोनसै आङो बेलथायनानै ओरै यो हाब साइज जाबायथ' बोरो माबायालाय पेपारालाय पेपारखौ बोखानानै लाखानांसिगोनहाय पेपारखौनो सिनायासै आंहा नै बाटार पेपारा नै
बेखौ बोखाखानोसै नङाबा दा जाफ्लांलाबायगोन मानसिफ्रा मोनाबावबायसो आङो फार्स्ट टाइम नायनोसै दा माबायदि जादों बेखौहाय ओरैनोथ' दस्रानि बानायलाबायो सुजिनि माबानि ओमफ्रायहाय बे मैदा बानाना आरो आलमन्ड होलायबावबायसो दिनैथ' सासेया उदै सादोंसो मावदों बाबाया दा जानो लुगैलायगोन बियो ओमफ्राय जाहोनोसै एसे थेवबो बारा जाहोला ओमफ्राय नै साजों आयौ जि मोजां जाबायहाय 1 घन्टा नांबाय बेखौहाय हानोसै आङो र' आयौ दाना बिनि सिगाङावबो फिसालानि सिगाङावबो नै फिसालायाबो दाबो उन्दुवाखैना बाहायनो हादो दानो लांजानाय नङा बिनि सिगाङावबो हानोसै आं दा जानो लुबैगोन बियो आयौ गरम गरमथार नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन बिदिनो एकदम न'आवनो आयौ माबा मोदोमलायबायहाय थालिरनो थालिरनि नङाबाबो आलदा आलदा ओरैनो थालिर गैयाबाबो दावदै गैयाबाबो बानाय जायो आंथ' दावदैखौबो थालिरखौबो दिनैसो होफेरदों नङाबा होखायामोन आङो गरम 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 जानायसै आयौ नै बरिया खालि ना गोदैबो जादों माने नङाबा आङो बांद्राय गोदै होआमोन ना गोथाव मोनलायसिगोन दिनै मानसिफ्रा जाबाय बयनिबो जाहोनोसै आं र'